आदि रुद्र महायज्ञ सिंग्रि गुप्तेश्वर मंदिर दिकियाजुलि आसाम। खुलुमबाय लोगोफोर, सायखं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। जोङो दायो दङ गुप्तेश्वर महादेवालय माने गुप्तेश्वर बाबाधाम सिंग्रि। बेनिफ्राय जोङो बे सिंग्रियाव मानो फैदों, मा जागासिनो दङ बे सिंग्रियाव एसे आदाया फोरमायनानै होदो। बेयाव जादों महायज्ञ जागासिनो। महायज्ञ औ 30 तारिखनिफ्राय जादोंमोन, 30 तारिखआव जोबसिगोन। 30 तारिखआव जोबसिगोन आरो ना। ओमफ्राय दा जोङो फिल्डआव थांनानै बाहेरनिफ्राय पण्डितफोर फैदों 250 जन। आसामनि बाहेरनिफ्राय माने रायजोफोर आसामनि बाहेरनिफ्राय बेयावहाय ब्राह्मण फुजारिफोर लाबोनाय जादों आरो ना साउथनिफ्राय। दा फिल्डआव थांनानै देखायलांबाय थानोसै होमबा ब्लगखौ स्टार्ट खालामनाय जाबाय। हर महादेव। नै बावहाय बिराद गिदिर दङ नै महादेवनि मुर्तिया, गोदानसो बानायदों बेखौ। अपेनिं जाबाय आरो दाख्लैयो। बे जाबाय बाइक पार्किं। नै बेवहाय बाइकखौ गालांनो हायो, बेवहाय बाइकखौ दोननानै थांनांसिगौ आरो ना, थाबायनानै बाइकखौ सोनो होआ आरो ना सिङाव। बिदिब्ला सिङाव हाबनानै माबायदि सिस्टेमफोरा गासैखौबो देखायलांबाय थानोसै आरो ना। बेवहाय माने जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा साराबो फैखांबाय, माने दाख्लै फैनानै थांखांबाय आरो ना। दा बेवहायथ' अलरेडि जोंनि आसामनि केबिनेट मिनिस्टार अशोक सिंघाल सार, जोंनि 65 नं दिकियाजुलि समस्टिनि MLA बिथाङाथ' बेयावनो दंबाय थाखायो। बिदिब्ला फिल्डआव थांनानै देखायलांबाय थानोसै आरो ना। आदि रुद्र महायज्ञ सिंग्रि गुप्तेश्वर मंदिर दिकियाजुलि आसाम। रायजोफोर जोङो दायो फिल्ड सिङाव हाबफैबाय आरो ना। नैबे जायगायावहाय महाशिवरात्रियावहाय बिराद गिदिर मेला जायो आरो ना नैबेयावहाय। दायो दर्शन खालामनोसै, जोङो स्टेज सायाव मोनफैबाय आरो ना दायो। हर महादेव। दायो दर्शन खालामखांबाय। प्रसाद मोनबाय, दर्शन खालामखांबाय। बेवहाय लाइभ सोलिगासिनो दङ। रायजोफोर बेनो जाहैबाय मन्दिरा, गुप्तेश्वर बाबा धामा। बेनो जाहैबाय गुप्तेश्वर महालय। हर हर महादेव। बेनो जाहैबाय मन्दिरा गुप्तेश्वर बाबा धाम। शिवरात्रियाव बिराद गिदिर मेला जायो।